ककलक बिमा ककलक बिमा नोंसोरसो माथो औहाय जोंफोरनो फैदोंमोन र' नोंसानि खैना गोदानखौसो नायनो फैदोंमोनलै माथो नोंसानि खैना गोदाना फैबायनो न'आव मैयासो फैदों थानो जायगा गैयामोन ना न'आ बांग्रिङाव बायनानै ओमफ्राय न'आव थाहैथ'दोंमोन दा मैयासो फैबाय फै जिरायफै आंलादि न'आव खामानि दंसोयो खैनाखौल' नायलांनि इसिबा ओमफ्राय गांजेमा गोसोम रानिया बिबाजैखौ नायनो फैयाखै नामा फैदोंमोन गैया नुदिया बिहामजो आरो ओजों न'आवसो थांना थाहैदोंमोन ना अबाव नुनो दे दाबो जेबो नङा दे मालाबा फैनो हागोन दे बिहामजोखौ लिंनाय जोंबो नायनानै थांसै बिहामजो बिहामजो जों फैलाय नै नोंखौ नायनो फैदों आइ बिखुनजो मोना बिहामजोआलाय बेनो नामालाय ककलक बिमा बेनो जोंहानि बिहामजोआ माथो बिहामजोआलाय एसे राग'नायसो नंमारगौ एसे माबामार माने ककलकनिसाय गिदिर जागोन आरो ना जोबोद गिदिर जाखागोन ककलक बिहामजोआलाय माथो नोंनिख्रुइ देरसिन जागोनलै एसे गिदिर जागोन मादै माने बांद्राय गिदिरबो नङा बिदिनो बोसोरसेबा बोसोरनै आयु नङाहाय मा बोसोरसे बोसोरनैल' गिदिर जानाय नङा नोंनिख्रुइ माथो जोंफोरजोंसो समान समान नुयो नंमारगौ दे जोंफोरजोंनो समानफ्राम रखम नुमारो औथ' आरो जोंनिख्रुइ उन्दैबाबो हाइस बोसोरसेबा बोसोरनै उन्दै जागोन आरो आयु नङाहाय मा नोंसोरबायसो एसेबां बैसोगोरा नङा ओरैनो गिदिर नुयो बिहामजोखौ नङा गिदिर जागोन ककलकनिसाय बुहुद गिदिर जागोन मोखाङाव नायबानो सिनायोना गांजेमा गोसोम बिमा नङाहाय मा जात जात बुंलाबायो गथ'खौलाय नोंसोरलाय खैना नायनो फैदों ना खैनाखौ बासिनो फैदों आयु बिहामजोखौ गिदिर बुंनायखाय लाजि मोनसोबायहाय बाला जोंलाय नंगौखौसो बुंदों लायो ककलक बिमा जोंहानि बिहामजोआ गिदिरानो जा बा उन्दैयानो जा नोंसोरा बेयाव बुंनो जेबो मोन्थाय गैया मिथिगौ ना जोंफोरनिसो बिहामजो बियो नोंसोरनि नङा आरो गिदिर उन्दैयालाय एसेबाबो जाखागोन बेखौनो बाथ्रा खोनासंनांगौ आरो नोंसोरहा नोंसोरनि बिहामजोफोरखौ समायना गोरलै नायना लाबोबानो जाबाय आरोलै आरो जोंहानि बिहामजोआ गुबुनफोरनि बायदि नङा मिथिबाय ककलकनिसाय एसे गिदिर आरो बेयावलाय मा जाखोखाय नोंसोरहालाय बेयावलाय मा अरजानांगौ जाखो नोंसोरनि फिसालाफोराथ' लाबाखैना जोंहानि फिसालायासो लाबोदों मानसिफोरालाय मा नंगौ बाथ्राखौ बुंबाबो लाजि मोनसैहाय थौदाबो थांसै जोंफोरा थौ आं जोबोद दुखु मोनबायलै बिहामजो मानसिफोरनि बाथ्राफोरखौ थाल लानाङा मिथिगौ ना बिसोरनिलाय मा जेबो खामानि गैया नालाय बाथ्रा खोनासंहोनायानो खामानि बिसोरनिया बिहामजो नोङो बिसोरनि बुंनाय बाथ्राखौनो लानानै दुखु खालामबाय थानाङा आरो बिसोरनिया खामानियानो बिदिखा मोजां मानसि नंखाया बिसोरो ओजोंनि बाथ्रा इजों बुंनाय इजोंनि बाथ्रा ओजों बुंलाय बिदिनोखा बिसोरो बेफोरखौनो सानबाय थानाङा ओंखामा संफैदो गावनिख्रुइ उन्दै सेंग्राजों हाबा जाबादि आं एसेबां बाथ्रा खोनासंनांगोन आं सानाखैमोनलै मोजां मोनलायनायाव गोसथोलायनायावलाय मा गिदिर उन्दै दङ ओमफ्राय दालाय माथो खालामदों ओरैनो दं र' आं दा लामायाव ओमफ्राय नोंहालाय दङ आंलाय इउटुबावसो कार्टुन नायबाय दङमोन ओमफ्राय नोंनि कार्टुन नायनायाव आङो डिस्टार्ब होबाय आरो ना मा जेबो डिस्टार्ब जायाखै आंलाय सानबायसो दंमोन टिलुआ दिनै आंखौ मानो फन खालामाखैबा होननानै नंगौ नामा होनबा नोंबो आंखौ मिस खालामो ना खालामा मिस खालामाखैबा बोरैथ' सानखो नोङो टिलुआ मानो फन खालामाखैबा होननानै लाजिदों नामा आंखौनो लाजिबाय नोंखौलाय मानो लाजिनोखाय आं लाजिनाङाबो जागोन दे टिलु आगै है आंखौ आगै होनना दा बुं माथो होनना बुंनांगौ आंलाय होनबालाय नोङो मा होननो गोसो बाबु होननाङालै सना होनना बुं सना मा सना आं माबा नोंनि गार्लफ्रेन्ड नामा बिदिखौनो सानना ला मानो होनबा आं नोंखौ लाइक खालामो लैथोश्री आं नोंखौ लाइक खालामारो नाथाय नोंसो आंखौ मा सानमारो नोङो आंखौ मानो मोजाङै बुङा नोङो आंखौ लाइक खालामो ना खालामा बुंलाय जेबो लाजिनाङा आंनोबा लाजियाखै फार्स्ट टाइमावथ' आंबो लाजियोमोन गियोमोनबो नाथाय आरो प्यार किया तो डरना क्या नङा होनबा बुंना मानो सिरि सिरि थाखौ नोङो आंखौ लाइक खालामार ना खालामारा नोंखौ लाइक खालामोखायनोथ' नोंजों सानफ्रोमबो रायज्लायो आरोलै मा होनना बुंदों नोङो आरो खेबसे बुंफिननाय आं मोजाङै खोनायाखै
नोंखौ लाइक खालामोखायनोथ' आं नोंजों सानफ्रोमबो रायज्लायो आरोलै। नंगौ नामा? लैथोस्रि, आं दिनै जोबोद खुसि। मानो होनबा नोंबो आंखौ लाइक खालाममारो। आंथ' नोंखौ जेब्ला फार्स्ट टाइम नुदोंमोन अब्लानिफ्रायनो आं नोंखौ सिरि सिरि गोसोखोमायोमोन। नंगौ नामा? आं नोंखौ फार्स्ट टाइमावलाय ओरै लाइक खालामामोन, नाथाय उनावसो लाइक खालामग्रा जादों आरो। I love you, लैथोस्रि। I love you too, टिल्लु। टिल्लु, जोंफोर सानैया मोजां मोनलायो होननानै दानो रावनोबो खिन्थाथ'नाङा दे। लागिबा उनाव मोनथिबाबो जेबो नङा, नाथाय दा खिन्थाथ'नाङा दे। जागोन दे। लैथोस्रि आब', नों बेयावसो रायज्लायफैबाय थादों। आं नोंखौ नागिरगासिनोमोन। दोनथ'नाय गांजेमा गोसोमरानि फैदों। दे होमबालाय। आंखौ नागिरगासिनो दं? मानो? आं लोगो सासेजों रायज्लायदोंमोन र'। दहायनिफ्राय नागिरगासिनोथ' र'। लैथोस्रि आब', आजिखालि नोंनिया एसेबां लोगो ओंखारबायना, एसेबां रायज्लायखायो नोङो। माने सिगां आं रायज्लायनो बरिं मोनोमोन, दा माने गोसो जाग्रा जाबाय, बेनिखायनो आरो। नंगौ नामा? फै साहा लोंनोसै, गुसु जाजोब्बाय। दावरि आयंआ नेगासिनो, थुदो। थौ। जेनथेन गांजेमा गोसोम रानिया खोनायासै दे आइ लाभ इउ होननायखौ। खोनाबा मा जागौमोन दिनै? आं जोबोद लाजिनाय मोनखागौमोनलै। बेथ' आइमोननो आदामोननो खिन्थाखागौमोन। आं दा न'आव थांनानै आइनो मा खिन्थाहैनो? फैसाखौ लाबोनो हायाखै होनबाथ' जोबोद दुखु मोनखागोन। जारौ, मानो गाबदों नोङो? आं थानायाव मानो गाबदों नोङो सना? नोङो? औ, आङो। बा, आंखौ बावलायाखै आरोना? नों आंखौ सिनायहादों न' सना? आं मानसिया ओरैबायदि माने हेन्डसाम, आंखौ रावबो बावनो हाखाया। आंनि महरा गोसोआव थाखायो, नङा होमबा सना? ओमफ्राय मोनसे बाथ्रा सना, नोङोथ' आंखौ गोसोआव दङ र' दंनाया, ओमफ्राय आं नोंखौ फन खालामनायाव नोङो आंनि फनखौ मानो रिसिभ खालामाखै? ओमफ्राय मानो दानै होबाय थादोंमोन हा? ओमफ्राय मानो सुइच अफ खालामना लादों मबाइलखौ? बुं, आं नोंखौ दाखालिनिफ्रायनो एसेबां फन खालामबाय थादोंमोन, नाथाय नोङो आंनि फनखौ मानो रिसिभ खालामाखैमोन? बुं, मा प्रब्लेम? माबा, आंनिया मबाइला गाज्रि जाना दं। गारिखौ लाखि, आं बेखिनियावनो ओंखारनोसै। गारि लाखिदो? आं दिनै गारिखौ लाखिनो फैयाखै। आं नोंखौ डाइरेक्ट हानिमुनाव लांखानोसै सना। दादा, अननानै गारिखौ लाखि। नों मानो बेफोरबायदि खालामदों आंखौ? आं मानो थांनो नोंजों? लाखि, आं न'आव थांनांगौ। है जारौ, आंलाय नोंखौलाय मा खालामखो? आं नोंखौ हाबासो खालामनो लांनो नागिरदों। अननानै बिदि खालामनाङालै आदा। अननानै लाखि गारिखौ प्लिज। आं हाबा जाखानायखा, आं हाबा जानायसो, आं सिख्ला नङा। है सोलियो, जेबो नङा। समायना जाबानो जाबाय। नों एथ'ग्रा समायना, आंनो नोंखौ नांथारगौ। आदा, अननानै गारिखौ लाखि, आं न'आव थांनांगौ। मानो बेफोरबायदि आंखौ जबरदस्ति खालामदों? आं नोंजों हाबा जाया, आं हाबा जाखांखाबाय, आंना हौवा दंखायो। आंनाबो गार्लफ्रेन्ड दंखायो आरो। थेवब्लाबो बै गार्लफ्रेन्डखौलाय मानो लाबाय थानो? फुराना जाबाय, अहाबाय आं। फारसेथिंजाय दाउ रखम साइस गैया, फाइस गैया, सोरबासो गोसथोबाय थागोन दे बेफोर सिख्लाफोरखौ। नांला आंनो। दा आं नोंखौसो लासिगोन माने आं नोंखौ डाइरेक्ट जुलि खालामहैखानोसै। नाथाय आं नोंखौ जुलि खालामनो थाखाय मन्दिरावबो लाङा, गामियावबो लाङा। हाग्रा बारियावसो लांगोन। हाग्रा बारियाव थांनानै डाइरेक्ट नोंखौ हाबा खालामहैनोसै। आं सिन्दुरनि थेमा लाखादों। मन्दिरावनो हाबा खालामनो सानदोंमोन आं नोंखौ, नाथाय आरो नोङो गाबख्रबगोन ना। दाबो गाबख्रबगोन आं। आंखौ बासाय! बासाय आंखौ! सोरबाफोर खोनादोंना? आंखौ बासाय! आंखौ बासाय! नोङो जिमान गाबख्रबा मानो सना, नोंनि बाथ्राखौलाय सोर खोनागोन? लाखि, अननानै गारिखौ लाखि, आं न'आव थांनांगौ। आंहा सासे बेमारि बिनानाव दङ, आं बेखौ नायहैनांगौ, जोथोन लाहैनांगौ। न'आव रावबो गैया। प्लिज ना, अननानै लाखि। लाखिनाय साखिनाय गैया, आं नोंखौ दिनै हाबा खालामथारगोन सना।
लाइमोननि मबाइला मानो सुइस अफ आरो बिबारि मोस्रोमखौबो एसेबां फन खालामबाय आङो मानो रिसिभ खालामाखै मायबाफोर जादों नामायो आरो लाइमोननि मबाइला मानो सुइस अफ मानि थाखाय बिसोराथ' लाइन दङ इनभाइटार दङ मानि थाखाय सुइस अफ खालामखो बियो 500 बारसो जाबाय आं बिसोरखौ फन खालामनाया नाथाय रावबो रिसिभ खालामाखै टिल्लुनियाव खामहरनि र' आं बावगारनासो दङमोन बियो रिसिभ खालामगोन खोना हेलौ मादै टिल्लु लाइमोननि मबाइला मानो सुइच अफ आरो बिबारि मोना आंनि फनखौ मानो रिसिभ खालामाखै आं दहायनिफ्रायनो फन हरगासिनो मादै लाइमोन आब'आ थांबाय न'आव न'आव फैबाय बियो मानोथ' आंखौलाय खेबसेबो बुंहराखै फन खालामनानै आरो बिबारि मोनालाय अबाव थांदों एसेबां फन खालामदों आङो बिबारिनावबो मोस्रोमनियावबो एकदम 500 बारसो जादों खोना बिसोरखौ फन खालामनाया थेवब्लाबो गैया खेबसेबो रिसिभ खालामाखै बिसोरो न'आव गैया अबावबा ओंखारलांदों दे होमबालाय आंलाय बेखौनो गिबायसो दंमोन मानो रिसिभ खालामाखै होननानै हेंगार आं नोंजों हाबा जाया होनदोंना हेंगार आंखौ न'आव थांनो हो गुइ सना मानो बुजिया आं नोंखौ मोजां मोनो होनदोंना आं नोंखौ हाबा खालामथारगोन दिनै मानो बुजिया नोङो आदा आं हाबा जाखानायखा आंखौ हगार प्लिज अननानै गावनि बिनानाव साननानै आंनो फिसाइ दंखायो आं हाबा जाखानायखा नों मानो बुजिया बारा दावराव खामबाय थानाङालै नों बे एसेबां हाग्रा गेजेराव दावराव खामबालाय मा लाब मोनगोन नोंखौलाय सोर बासायनो फैनो आंनिफ्राय आरो आंथ' नोंखौ बुथारनो लाबोआखैना आं नोंखौ आंनि जिउनि लोगोरि खालामनोसो लाबोदों आं नोंखौ जुलि खालामनोसो लाबोदों मानो बेखौनो एसेबां जेन आं नोंखौ बुथारनोसो लाबोदों मानो बेफोरबायदि गाख्रबगासिनो हा फै आं हाबा जाया हिंगार नोङो हाबा जाया होनबानो खि खारग'गोन नामा आं नोंखौ हाबा खालामनोनो लाबोथारदों फै